खुलुमबाय। आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बुंथिगिरि। फैगौ 15 फेब्रुवारि थामहिनबा गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सान आरो बे गोथार सानजोंनो लोब्बा लाखिनानै गोसोखांनानै आङो साफ्रोमबो बर' माहारिनि गेदेमा बिथांमोननिसिम आङो सिबिनाय खुलुमनायखौ बावदों। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिसिम खुलुमनायखौ जासिहरदों। मानोना बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि जे मावनायनि गेजेरजोंनो दिनै बर'नि जे थासारिया बे हालोदाव सौफैदों बा दुलाराय बर' माहारिया नैबे फरजायाव सौफैदों। आं बिनि थाखायनो बिथांमोनखौ आङो सिबिदों, खुलुमदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारियारि आफाद मोनसे आफादा दुलाराय बर' माहारिनि थाखाय जे खामानि मावबोदों, बे मावबोनायनि फिथाइ महरै दिनै बर' माहारिया बे थासारियाव सौफैनो हादों। बेनिखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फैगौ जे गायसननाय सान 15 फेब्रुवारि, बे 15 फेब्रुवारिखौ गोसोखांनानै साफ्रोमबो बर' माहारिनि गेदेमा दैदेनगिरि, जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ जोङो दिनै खुलुमो आरो सिबियो आरो गोसोखाङो। आं आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि एबा बड'फानि जे बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि जे थागिदा, बे फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि हारिमु, रांखान्थि, समाजखान्थि, जोंनि गासैबो सोलोंथाइ, खेला दुला, बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैखि जाया जोङो मावसोमनायनि गेजेरजों आरोबाव बर' हारिखौ आरोबाव जोङो दावगानायनि मोनसे लामायाव जों लांनो हायो। बिनि थाखाय जोंनि दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनजों जों गोरोबनानै बर' हारिनि उननि थाखाय जों खामानि मावनो हागोन। बेखिनिखौ आसा खालामनानै आङो इसोरनाव बिर बिनो लुगैदों जे साफ्रोमबो जोंनि बर'नि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि बर'नि समाजनि गासैबो जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ इसोरा बोर होथों आरो गमामा अनलायनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ, जोंनि हारिखौ जों गोजौ फारसे लांनो थाखाय बयबो नाजागोन आरो बिनि थाखाय इसोरा जोंखौ बर होगोन। आरो बेनिखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै दिनैनि बे एबा फैगौ 15 फेब्रुवारिनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान, बे गायसन सानजों सोमोन्दो लाखिनानै आङो बोर बिदों आरो गमामा जोंनि साननाया जाफुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि साननायफ्रा गासिबो जाफुंसारगोन। बेखिनिखौ मिजिंथिनानै आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। गोजोन्थों।